Hi friend, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। भिडिअआ जाहैबाय आनैमोनजों बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया। आमाइनि हिन्जाव आनै ओमफ्राय फिसाजो फैदों आरो आमाइनि फिसाजो बिनानाव। ओमफ्राय इसोरजोंनो दान्दिसे भिडिअ लानोसै होननानै लानाय जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। Sonali, hi Nolai. Hi. Udah kali pada kesana. Aneh. Gapapa जाबायमोन लोगो मोनैया. उन्दैयाव नुनायानो. द' मा गेलेदों नोङो? नै अनि दा न' बानायबाय. हाय होनलाय. हाय होनलाय. सोरनियालाय इदिबा आरो दाथ' खारायसिनाय साइस नुथारबाय एक्टर बायदि नुथारदोंहाय। ओइ नै आनैया सिंग्रा जुलापि मिस्टि जानोसै। जाखांबाय नै सिंग्राखौ जाजोबनो हायासै। सुषमायानो जि पावारखा। माबा अनि मिस्टि जाबाय नोङो? बा बिदि जायो आरो नोङो? मोजांलै मोजाङालाय आधा मोजां आधा मोजां नङा। नों दाउ लाला आंनो दाउ फिसा नांगौमोन ना। आनैया भिडिअ कल रायलायदों नै। आनै आमाइनि हिन्जाव दिनैसो लोगो फैदों जोंनाव बेरायनो। बांद्राय बुरजा लादोंमोन दां। थांनो ओंखारबाय आनैमोना। आनैमोना थांनो ओंखारबाय नै। फिसाफ्राबो पास जानो रोंला रावबो। बेसेबां मोजां दिनैसो। 10,000